हेलो फ्रेंड्स बरायबाय बड जब इनफो अफिशियल यूट्यूब चैनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ दासान्दि गोबां बिजियाव दंमोन बिनि थाखायनो भिडिअ खालामनो हायाखैमोन दा जोङो मोननै आपडेट लाबोदों बेनो जाबाय एन्सार किस SSC बेनिफ्राय आसाम पुलिस रिजाल्ट माब्ला मोनगोन मा जामारदों मानो दासिमबो मोनाखै दा जायखिजाया जायफ्रा चैनेलाव गोदानै फैदों नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना ला बेफोरबादि साख्रिनि आपडेट मोननो आंनि चैनेलाव बेनो जाबाय बड जब इनफो अफिशियल यूट्यूब चैनेलाव देन बेनिफ्राय जों फैखाबाय SSC नि अफिशियल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जोंहा बेबायदि मोनो लगइन खालामनानै एप्लाइ खालामनो हायो दायो SI नि एप्लाइ सोलिगासिनो दङ लास्ट डेटआ 30 नोंथांमोना डिग्री पास खालामनांगोन जायखिजाया अब्लानो खालामनो हागोन बैसो 18 निफ्राय 30 इयार्स नोंथांमोना दिल्ली पुलिसाव SI एबा सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्सआवबो खालामनो हागोन SSB BSF CRP गोबां रोखोमनि दङ तो बिनिफ्राय जोंहा लेटेस्ट निउसाव 16 आगस्टनि आपडेट बेनो जाबाय जायफ्रा दाखालि एग्जाम होदोंमोन 10+2 आव एबा कम्बाइन्ड हायर सेकेन्डारि लेभेलाव आनजाद होदोंमोन नोंथांमोननि एग्जामनि एन्सार किस होबाय स' नोंथांमोना नायदो बेसेबां मोनखो आरो काट अफ बेसेबां थांगोन नोंथांमोना नायनो हागोन बे एग्जामाव गोबां एबसेन्ट जादों बेनिखायनो काट अफआ गोजौआव थांनाय नङा थ' नोंथांमोना जायफ्रा एग्जाम लिरदों चान्सखौ मोनसिगोन स' बिनिफ्राय जों बे नटिसखौ नायोब्ला बेबादि मोनगोन कि नोंथांमोना मा खालामनांगौ मा खालामनाङा बेनो जाबाय एग्जामा आगस्टनि 4 आव जादोंमोन नायदो एथ' थाब होदों देन नोंथांमोननि रिजाल्टआ थाब फैगोन SSC ना दानिया थाब थाब रिजाल्ट होयो आरो आपकामिं रिजाल्टस गोबां फैगासिनो दङ स' बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे एन्सार किसखौ नायनो हासिगोन आरो जेब्ला एन्सार किस नायो अब्ला नोंथांमोना बेसेबां मोनदों बेखौहाय प्रिन्ट आउट खालामना ला जाहाथे नांगौ जायोब्ला नोंथांमोनाहाय नायनो हागोन बा नोंथांमोना प्रुफ हिसाबै लानानै दोननो हागोन दा बे एन्सार किस नायनायनि डेटआ दिनैनिफ्राय जागायबाय 16 निफ्राय आरो लास्ट डेटआ सेप्टेम्बर 15 सिम थागोन स' नोंथांमोना बे 1 मान्थआव मोजां नायदो बेसेबां नाम्बार मोनखो मोनाखै बेनिफ्राय जायफ्रा काट अफ थाङो नोंथांमोनखौहाय स्किल टेस्टआव लिंहरनाय जासिगोन एबा टाइपिं टेस्टआव स' नोंथांमोनखौहाय लिंहरनाय जासिगोन बे नोंथांमोना क्लिक हियार नोंथांमोना बेयाव थुनाय लोगो लोगोनो लिंकआ डाइरेक्ट रिडाइरेक्ट जागोन अपेन जागोन बेनिफ्रायनो गावनि एग्जामनि रल नाम्बार पासवर्ड होनानै नोंथांमोना एन्सार किसखौ नायनो हागोन आरो बेसेबां मोनदों आरो मोनाखै स' बेनिफ्राय काट अफआ गोजौ थांनाय नङा ST हिसाबै स' दानिया जों थांसै फैदो आसाम पुलिसनि अफिसियेल साइटआव जोंहा रिजाल्टआ माब्ला ओंखारगोन आरो माब्ला ओंखारा फाइनाल लिस्टआ माब्ला होगोन आरो होआ गोबां कमेन्ट्स फैयो दा जोङो दासिम लेटेस्ट आपडेटखौ मोनाखै बाथ्राया बेनो लोगोफोर दाखालि जोङो मोनसे साइक' टेस्ट सोलिगासिनो दंमोन बेनो जाबाय SI दा रिजाल्ट होयोब्ला नैबाव फैगोन दे नोंथांमोनाथ' मिथिखागौ रिजाल्टआव थुनाय लोगो लोगो मोनगोन आरो दा जोंहा मोनसे आपडेटमोन दाखालि SI लेभेलनि साइक' टेस्टआ सोलिगासिनो दंमोन आरो बे जोब्बाय दा स्टेप 1आ जोबलायबाय देन बेनिफ्राय फाइनाल लिस्टआ फैथारसिगोन SI महरै कामान्ड'आव आरो लोगोसे नोंथांमोननि बेटेलियन कामान्ड'नि रिजाल्टआबो ओंखारनांसिगौल' आसा खालामो बे दानावनो ओंखारगोन मानोना जेबो खामानि गैला आसाम पुलिसाव जास्ट रिजाल्ट होनांसिगौ गासिबो रेलिया कन्डाक्ट जाजोब्बाय दा लोगोफोर बाथ्राया बेनो नोंथांमोननि काट अफ APR बेनिफ्राय ABUB कनस्टेबल फाइनाल लिस्ट आरो लोगोसे नोंथांमोननि कामान्ड' लिस्टआ ओंखारथारसिगोन दा बावैनो जास्ट नोंथांमोनाल' फोथायनाय लाखि थाबैनो नोंथांमोननि रिजाल्टखौ मोनगोन बे दानावनो आसा खालामो लोगोफोर भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना ला बेफोरबादि साख्रिनि आपडेट मोनो बड जब इनफो इउटुब चेनेलाव